फैलाव बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनो नागिरनाय जाबाय गोबावसिमोना माने भिडिअ खालामिया दिनैहाय माने ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनसे भिडिअ लानानै फैदों आं नोंथांमोननि गेजेराव माने मोनसे जायगायाव थांगोन आरोखि जों सामथाइबारि होननाय जायगायाव माने बेयाव मोनसे ओरैबायदि सिख्लाफोरनि फेशन मोनसे ओंखारदोंना दख'ना नैबे दख'ना माने पुतुलिस दख'ना फेशन नैबेयावहाय दिनै जों थांगोन नोंथांमोनाबो इन्टारेस्टेड दंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो टाइब्रेकसो जाना दंजोबोमोन नै ओरैबायदि अबस्था गैले माने न'खौबो नुवाखै जों दायो लकेसनजों नायना फैगासिनो दङ बारा गोजान गैले 4 मिनिट दंबावो आरो ससेल'थ' मोनहैनायसै आरो माने बहुत एक्साइटेड जाबाय माने मोजां मोजां दख'ना नुहैसिगोन ना बेवहाय नायनो थाखाय ओरैबायदि एक्साइटेड जाना दंसै आरो जों माने हालदैले नोंथांमोनाबो जुदि इन्टारेस्ट दंबा नांगौब्ला नोंसोरो कन्टेक्ट खालामना लांफैनो हागोन आरोखि बारा गोजान नङा जायगायाबो खाथियावनो फैफिनलाय लाङाब्रा मेमाव नायाबानो जाया आन्दायफैदों लामाखौनो ससे फैब्रबबाय आरो दा उल्था गिदिंफिनना थांफिननांसिगोन बैथिं मोनसे थानाय नुदोंना नैबेजोंसो थाङागौ माने बोरैबा फैब्रबबाय आरो जों पुतुलि दख'ना क्रेसन नोंथांमोनाबो जुदि बायनो गोसोबा नै लकेसना दलगाव सामथाइबारि नियर नैबे बेयाव फैबानो मोनफैगोन आरो नैबे स्ट'रा न'आवसो बेखौहाय फरायनांगौ खालाराथ' बरिया सिलभार गुना नालाय बिराद साथिगोन आरो आगरनि माने आरो मोजां हांबावदों नै हारसा आब'खौसो समायबाय माथो औ औ लामाखौ आन्दायबायदोंमोन माने लकेसना बै जायगायाव होदोंमोन जोंसो ओमफ्राय ओरै फैबानो मोनफैयो औ एखमबा दे बांसिन बेखौ देखाया नैखौसो देखायो औ औ औ एसे खाथि नुफैखायो एखे आगनाल' दस्रानो सोंहरदो दख'ना जायगायाव फैबा आन्दायोलै ना आब' बर्थमान नोंनि बायदिब्ला बबेया साबसिन जानानै दं दा औ मोजाङाथ' मोजां औ ओमफ्राय दा फुजानि सिजोना बेसेबां प्राइसफ्रा बेसेबां सोलिनानै दं आब' 14आवनो औ औ बिराद मोजां डिसकाउन्ट नै दा फुजानि औ औ औ नोंथांमोनाबो लानो गोसोबा लांफैनो हासिगोन आरो माने बुहुत मोजां दा डिसकाउन्टआनो ओरैबायदि मोजां होननानै दा लासिगोन आरो गांसेजों नैबे आब'आ माने इउटुबबो दंखायो नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला कन्टेक्ट खालामना फैनो हागोन आरो नै लकेसन होनाय दंखायो बे लकेसनाव डाइरेक्ट नायब्लानो फैनो आरो माने भिडिअ दिन्थिबा माने फुरा नुजोब्बायना औ जारला बे बुरै बुरैफोरनि थाखाय सिख्लाफोरनि थाखायथ' इन्सटाग्राम डेलि औ बिदियाव नायो
콘크리스 칼레가 뭔데야? 네. न'फ्राबो मोजाङानो ट्राइ नायनो हागोन इयाव गाननायनानै गाव नायनो हागोन आरो ड्रेसिं नायनानै हाबानिनो एडभान्स बायना दोननांगौ लाबोबावबाय नै आबौआ आरोबाव गोदान माने फुल बडि दाना नै खिगासिनो दं 30Kआवनो नै फुल बडि रेड सोंनायाव आपेल कालार दानाय औ बरिया फुल बडि बरिया नुदों नै आगरखौ सिनायदोंना? औ सिनायदों जोबोद मोजां नै आगरफ्रा नै नायनै बरिया फुल बडि बेयो 30K नै गाननोबो स्मुथ जागोन नै बरियानो आलदा आलदा बिदिनो गल्डेन गुना थायो कालार गुना थायो आलदा आलदा थायो आगरनि नामखौथ' मिथिला लासैनो मिथिलांगोन दे फैनायालाय आरो फैबावनो हागोन औ गुना आगरनि ना बिदिया 20K ना औ सोरबा कास्टमार फैबावबाय औ दे औ सोरबाफोर लानो नागिरबा खिन्थानानै होबानो औ नैबे कालार गुनाफ्रा बरिया नै वेडिंनि थाखाय नांगौब्ला नै सिख्लाफोर सेंग्राफोर वेडिंनि थाखाय नांगौब्ला नैबेयाव फैबानो जाबाय आरो नैबेयो 20K आरो औ ओमफ्रायो नैबेयो कालार गुना नैबेयो इन्दिनि बियो नै इन्दिनि नांगौब्ला मोनगोन औ आरो बे आगै हाबो जेबो नङा लास्ट नाङा नै फंबायमोनसो बेबो इन्दि दख'ना औ बेबो इन्दि दख'ना ना औ बेबो 20K आगै 20K ना औ 20K कालारा मोजाङैनो दं नै बरिया औ बेदगोन दाख्लै बिदिजोंनो औ एखे आगै गिफ्ट सुलांदों औ दाख्लै जिरायदों कास्टमार बेलासियाव बांसिन जायो औ बिराद मोजां जायो औ बिदिनो संनानै खावनानै जानानै फैयोना औ नै बियो बेबो फुल बडिसो फुल बडिया ना औ बेखौ फुल बडिखौ गासिबो दिन्थिलांबावसै आं औ औ 6 कालार औ कालाराबोथ' मोजां लेटेस्ट कालार आगरफ्रा नै बरिया दाख्लै दिन्थिनाया बेजों एखेमोन नै ना रेदा आलदा आलदा आगरा आलदा डिजाइनाबो आलदा आलदा थायो जाहैबायना बियो बेसेबां दं प्राइसआव 20K 30 ना औ 30K होननानै औ हाबानि नांगौब्ला नै कन्टेक्ट खालामब्ला जाबाय औ लास्टिंबो होयोना बियो साबसिनानो बे इन्दिनि ना बुंबानो मिथिखायो नालाय औ दामिसिन जायो दख'नायानो बेखौ मा आगर बुङो नैबेयो पार्बती मेन आगरा नैबे कपार गोनां जाहैबाय बियो औ कपार औ कालार सोदेरदों नैबेयो मोजाङानो सहाय लांफायो ना लांबाथाय लांफायो इन्दिनि ना इन्दिनि बेथ' दामि मोजां बरिया आं लानो दांखौ दे ओंखागौ ओंनियालाय माने नों दामिखौ लानानै मानानै सैद'स' होनला 15.5 औ नंखागौ नोंनियालाय हाबा खनसेल' औ औ गासिबो ओंखारजोबसै हाबा जाग्राफ्रा औ नुजोबो सिनायजोबो माने दख'ना फानग्राफ्राथ' कालारखौ नुब्लानो सिनायबावोसो आगरफोरखौ नुब्लानो औ बेसेबां दामि औ औ औ आब'नाव दा दख'नाया हाइस्ट दामिया बेसेबांसिमाव दं
प्राइस दामनिया 74निबो थायो 74नि ना औ अर्डार होबा दायो अर्डार होबा ने औ 50 70 औ 50 70 आलदा ना दाथ' बर्तमान बे 30 औ 34 35 नि बे बांसिन सोलियोना दा ओमफ्राय बैयो औ 50फोरनिखौ अर्डार होबा दायो अर्डार होबा दायो ना औ मोननै लानोसै नामा आब'? मोननै लानोसै मेथ'खौबो लानोसै सोरनोबा मेथ'खौ लादों गोबावनिफ्राय प्रिपेरेसन खालामाबा नै हाबा खाथियाव लांफैबा बांसिन प्रब्लेम जाबावगोन थाखा फैसानि मानिनो प्रब्लेम जायोना औ गोसोबायदि बेखायनो हाबा खालामोबा नै बिथांनि बायदि खालामागौ मास मोननैनि सिगांनो औ एडभान्सनो औ औ दा डिजाइनफ्रा नै गोसोबायदि बासिनांबाय नों हाबा खाथियावब्ला बे आर'नाइफ्राबो थानो नागिरा माने ओरैबायदि सेल जायोना दाथ' माबायावहाय डिसेम्बरावहाय औ सेल जासिगोन औ दानिफ्रायनो नै औ दानिफ्राय नै सेल जाहांखाबाय फुजानि बिराद बिहिर जाना थायो दा कास्टमारा सासे दंबावोसो नै बहानिनो सालाखाथि ना लांफैबाय थाग्रा दा रेगुलार कास्टमार मोजां बेना आरो गेस्ट गाननाय बायदि बेना या जोंनि बेना गैयाथाय गैयाबाबो माला लांफैया बिलाय आब' गिमसिया दाख्लै साननै जाबायना बियो साननै जाबाय माबाफोराव फैयामोनलाय इंलिस मेकारा सानसे सिगां ए मोनसे माबायावहाय मोनसे माबायावहाय माबायाव फुटबल खेला माबा पारफरमेन्स खालामहैला बेखौ गानलांदों बायदि नुदों आं बेखौ गानलांदों बायदि नुदों बे दख'नाखौ नों खोन्थानाया औ पारफरमेन्स खालामहैदोंमोन ना मोनसे फुटबलाव बेयाव औ गानलांदों बायदि मोनदों आं आंनि नंगौना नङाथाय जायखिया जानो जिमस्रियाथ' बिराद बुरजा जाबाय आं लांनाया गोदान गोदान लांफैबायना बियो औ मोजां नुदों नायनायदो नों चेक खालामदो औ बेखौ गानबाय थानाय नुखायो जों औ मानसिया बेनोना आबो गेमसिगौ औ माने फिगारजों मिलायो बिनि दख'ना गाननाया माने फिक जाजोबो औ बे गानबाथाय सेल जायो दख'नाया नै बिरादनो औ आब'ना औ औ गैथाना दाबो दासो बांसिन आब' जों भिडिअखौ बारा हगारनाय जायाना बिदिनो औ गोजान गोजानाव एसे बेरायबाल' हगारनाय जायो जोंबो औ माबा माबि बायब्ला बिदिल' होयो जोंबो औ मोजां थानो दख'नाया औ फाइनालि गासिनो दख'ना बायखानानै ओंखारबाय जों दा नै न'आ नै बरिया बिल्डिंसो लुगासिनो दंबावो दायो नैबे आब' र'नि दखाननिफ्राय न' सिंनिफ्राय ओंखारबायजों माने जोङो दायो थांफिननोसै आरो न' फारसे जुदि नोंथांमोनाबो बायनो गोसो हाबानि बायनो गोसो नैबे आब'नियाव लांफैनानै जाबाय टुलि दख'ना क्रेसन नैबे आब'नियाव नाम्बारखौ होना होगोन आं डिसक्रिपसन लिंकआव नोंथांमोना कन्टेक्ट खालामना लांफैब्लानो जाबाय ल' प्राइसआनो 14,000 बिनि गोजौ गोजा आरो 30K 40K 50K 70K बेफोरबायदिनि दख'ना दं आरो नोंथांमोना जुदि लानो गोसोब्ला नैबे आब'नि दखानाव न'आवहाय फैनानै लांफैनो हागोन आरो बिदिब्ला भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंब्ला बेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन